खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशना गिख्रंथाव अर खामनायनिफ्राय एसेयाव रैखा बिडिसिआव जाख्लनायजों लोब्बा थानाय अफिसारफोरखौ जोबथेसालियाव सोनो हाग्रामानि हुमखि गाबोन आसाम विधान सभानि गिबि खोन्दोनि बिसायख'थि रायजलदलनि सराइदेव जिल्ला आफादगिरिया बिजेपिआव हाबबाय मिरु नखर मन्थ्रिया दिनै आसामाव फैदों जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों सानै सिआरपिएफनि जिउ खहा दाम'ह जिल्लानि मोनसे बास स्टेन्डआव अर खामनायजों गं 7 बासफोरनि खहा दा बिग बुल सावथुना फैगौ 8 एप्रिल खालि रिलिज जासिगोन दानिया आबुं रादाब बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशन एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो बर'नि गिबिसिन सानसेयारि खौरां बिलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि मावख' बिल्डिंआ गिख्रंथाव अर खामनाय जाथायनिफ्राय एसेयावसो रैखा बिजनीनि अर खोमोरग्रा बिफाना गंथाम गारिजों गिख्रंथाव अर नांनायखौ खोमोरनानै इंखं पाब्लिकेशन मावख'खौ रैखा खालामदों मख'नो गोनांदि दिनै सानजौफुआव इंखं पाब्लिकेशन मावख'आव गिख्रंथाव अर नांदों बे अर नांनाय जाथायाव इंखं पाब्लिकेशननि जेनेरेटर दोनग्रा न' थुबुरै जाबना दोननाय साटारिं थक्था बाटाम औवानि बनफोरा खामनानै सेवहांगार जायो बबेखानि बे जाथायाव फांसे सिसु दंफाङाबो गाज्रियैनो खामजादों मख'नो गोनांदि दिनै सानजौफुआव बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशन मावख'निनो सासे सिकिउरिटिया लेखा बिलाइ आरो जाबोर सावनायनि जुनै बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों प्रमद बर' दैदेननाय जथायारि बिटिसि खुंथाय आरो बिटिसिनि गोबांसा गोजौ थाखोनि अफिसारफोरा गोबांथार जाख्लनायजों लोब्बा थानायनि गोख्रों अजद होदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बबेखानि जाख्लनायाव लोब्बा थानाय बिटिसिनि अफिसारफोरखौ आसामाव महाजननि सोरखार फैनायनि उनावनो जोबथेसालियाव सोगोन होननानैबो हाग्रामाया गोख्रों हुमखि होदों सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला कंग्रेस एआइयुडिएफ महाजननि बाहागोआरि बिपिएफनि बिजाथि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि जानानै बिसायख'थिनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा बिटिसिनि गाहाय मावखुलियाव सानफ्रोमबो हरनि समावसो जौगालु बिथांखिफोर मावफुंनायनि बिलखौ पास खालामो होननानै गोख्रों अजद होदों बेजों लोगोसेनो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानाय समाव माबोरै बेबादि खामानि मावनो हायो होनना सोंथि सोंदों आरो खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जथायारि सोरखारखौ हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों सोखारिदों मख'नो गोनांदि बिटिसिनि जायफोर गोजौ थाखोनि अफिसारफोरा बेबादि गोरोन्थि खामानि मावगासिनो दङ बिसोरखौ आसामाव महाजननि सोरखार फैनाय लोगो लोगो हमजोबगोन होननानैबो हुमखि होदों हाग्रामा महिलारिया आसाम विधान सभानि गिबि खोन्दोनि बिसायख'थिया गाबोन आसामनि गासै 12 जिल्लानि मोन 47 विधान सभा मासियाव गाबोन फुंनि 7 रिंगानिफ्रायनो भट आजावगोन बेनि थाखाय बिसायख'थि आय'गआ गासैबो रोखोमनि लाहार फाहार खालामखाबाय बिसायख'थि आय'गनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसाम विधान सभानि गिबि खोन्दो बिसायख'थि खुंजानो गोनां मोन 47 मासियाव 264 सा बिजाथिफोरा बाहागो लादों बबेखानि गिबि खोन्दोनि बिसायख'थियाव गासै 81,09,815 भटारफोरा भट होगोन बेनिनो 40,27,210 हौवा भटार आरो 40,32,481 आइजो भटार रिपर्ट बादिब्ला गिबि खोन्दो बिसायख'थियाव सा 37 सिटिं एमएलएफोरा बिसायख'थियाव फिन बादायदों बेनिनो सा 24 बिजेपि एनजिपिनि सा 6 कंग्रेसनि सा 6 आरो एआइयुडिएफनि सासे कृषक मुक्ति संग्राम समिति केएमएसएसजों लोगोसे कानि हेंथा सोमावसारग्रा गुबुन गुबुन मोन 70 आफादफोरनि दैदेननायाव जोनोम मोननाय गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा रायजलदलनि सराइदेव जिल्ला आफादगिरिया दोलो नागारबाय सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रायजलदलनि सराइदेव जिल्लानि आफादगिरि आरो आहम जातीय गण मंचनि मिरु आफादनि बारग' दैदेनगिरि मणिदीप महना रायजलदलखौ नागारनानै बिजेपिआव उदाङै हाबहैबाय महमारा विधान सभानि बिजेपिनि दोलोनि बिजाथि आरो मन्थ्रि जगेन महननि नुजाथिनायाव मणिदीप महना बिजेपिआव जयेन जायो
मख'नो गोनांदि जगेन महना बिजेपिआव हाबनायनि सिगां खौरांगिरि मेल खुंनानै चराइदेव जिल्लानि रायजो दलनि आफादगिरि मासि नागारनायखौ फोसावदोंमोन। गिबि खोन्दोनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया बिस्थिबारखालि थुंगेबाय। गिबि खोन्दो बिसायख'थिनि फोसावदिंनाया जोबनायनि उनावनो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ नैथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय दिनै फिन आसामाव दावबायदों। बिजेपिनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ दिनै फिन आसामाव दावबायफैनानै नैथि खोन्दोआव बिसायख'थि खुंजानो गोनां कमलपुर आरो जागिरद बियाबआव बानजायनाय बिसायख'थि रेलियाव बाहागो लाफैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला अमित शाहआ दिनै सानजौफु 12 रिंगायाव कमलपुर बियाबनि बिजेपि बिजाथि दिगन्त कलितानि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानायनि उनाव 1:30 रिंगायाव जागिरद बियाबनि बिजाथि आरो मन्थ्रि पीयूष हाजरिकानि जानानै फोसावदिंनाय मेलाव बाहागो लायो। बबेखानि बेनि उनावनो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बेलासि 4:30 रिंगायाव पदारकान्दी बियाबनि बिजाथि कृष्णेन्दु पालनि फोसावदिंनाय मेलाव आरो 5 रिंगायाव सिलचरनि बिजाथि दीपायन चक्रवर्तीनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लायो। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों सानै सीआरपीएफनि जिउ खहा जादों। मोनथिनाय जायोदि जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव थानाय लयरपारा ओनसोलाव हरखाब मोगा-मोगिनि जाहोनाव सानै सीआरपीएफनि जिउ खहा जानाय जाथाया जानो मोन्दों। फोरमायनाय जायोदि सिनाय मोनै माखासे उदखारिफोरा सीआरपीएफनि गारिनि सायाव हरखाबै गाग्लोबदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे हरखाब मोगा-मोगिनि जाहोनाव सासे 54 बोसोर बैसोनि साब इन्सपेक्टर मांगादेब बार्माजों लोगोसे सासे कनस्टेबलनि जिउ खहा जादों। बेजों लोगोसेनो सानै कनस्टेबलआ देहायारि जोखोम जानायजों भुगिनांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मध्य प्रदेशनि मोनसे बास स्टेन्डआव मोनथिस्लाबाजासे अर जोंब्लावखांनायजों हरखाब गिलु-बालु जाथाय जानायजों गंस्नि बासफोरनि खहा जादों। फोरमायनाय जायोदि बे गिलु-बालु जाथाया मध्य प्रदेशनि दामोह जिल्लायाव जादों आरो बे अरजोंनो गंस्नि बासफोरा खामनानै थेर-बेथेर जालाङो। सुलुङाव फोरमायनाय जायोदि बे अरा माबोरै आरो मानिफ्राय नांजेना बेखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि गिलु-बालु रोहो-रोहै जोंब्लावखांनाय अरजोंनो थेर-बेथेर जालाङो गंस्नि बासफोरा। नाथाय गंस्नि बासफोरनि अनगा सुबुं एबा गुबुन जेबो खहा जायाखिसै होननानै मोनथिनाय जादों। जाथायनि उनाव गोबाव सम बारलांनायनि उनावसो फायार ब्रिगेड्सआ फैनानै अरखौ खोमोरफैयो होननानै सुलुङाव फोरमायदों। बावैसो सान आगोलावसो दा बिग बुल सावथुननि ट्रेलारआ फोसावजाखांबाय। बेनि ट्रेलारआ 3 मिनिट 8 सेकेन्डनिमोन। फोरमायनो नांगोन दि बे ट्रेलाराव फावखुंगुर अभिषेक बच्चननि माखासे मानि दोहौ गोनां डायलगफोरखौ खोनानायजों लोगोसे बेकग्राउन्डआव केरी मिनाटीनि देंखो थरगारखौबो खोनानो मोन्दों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि दा बिग बुल सावथुना 8 एप्रिल खालि फोसावजासिगोन। बेखौ होखानाय खालार खालि डिजनी प्लास हटस्टारआवनो फोसावनाय जागोन होननानै मोनथिनाय जादों। फोरमायनाय जायोदि ससियेल मिडियायावबो गोबांथारैनो गोसारनायखौ नुनो मोननाय जादों फावखुंगुर अभिषेक बच्चननि दा बिग बुलनि ट्रेलारखौ। लोगोसे गोबांसार लोगोफोरनिफ्रायबो अनसायनाय मोननो हादों अभिषेक बच्चनआ। सुलुङाव फोरमायनाय जायोदि आथिखालाव बलिउडनि फावखुंगुर अभिषेक बच्चनआ गावनि गोदानै रिलिज जानो गोनां दा बिग बुल सावथुनखौ लानानै खौरां बिजोङाव गोबांथारैनो नांथाबनानै थाबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।